खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 6 जुन बृहस्पतिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मोसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गोबां दुखु सहायनांनो हागौ, सावस्रिया जोबोरैनो गाज्रि जागोन। वृष राशि। माबा मोनसे मावनो थांखि लानायाव गाज्रि गोहोम गोग्लैनो हागौ, सांग्रां जाना थानाया गाहाम। मिथुन राशि। दावबायनो गोसो गैयाब्लाबो गोजान लामा दावबायनांनो हागौ, गोसोखौ सान्थि मोननाय नङा। कर्कट राशि। रंजा बाजायैनो साना बारलांगोन, बयजोंबो गोरोबलायना थानो हागोन, मोजां सान। सिंह राशि। ओरैनो थानो गोसो जानाय नङा, खामानि मावनो गोसो जाबाय थागोन। कन्या राशि। साननायफोरा गासैबो फैमाल जानो हागौ, गोसोआ दुखु जागोन। तुला राशि। गोबाव समनिफ्रायनो थांखि लानायाव जेननांनो हागौ, गाज्रि सान। वृश्चिक राशि। जानाय लोंनाय हाबाफारियाव बाहागो लाफानो मोननो हागौ, गोसोआ रंजाखांगोन। धनु राशि। मोजां मोनलायनायनि गेजेराव बादा होलायनाया फैनो हागौ, गोसोआ बोरगोन। मकर राशि। फरायनायाव हेंथा फैनो हागौ, गोजौ सोलोंथाइ लानो हानाय नङा। कुम्भ राशि। माखौबा साननानै गोसोआ उसुखुथु जानो हागौ, जिरायना थाथेरनो हायै जागोन। मीन राशि। माबा मोनसे हाबायाव गोबां गोहो बोलोनि गोनांथि जानो हागौ, साना जेथो गोनां जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे गोजोनथाव खौरां। BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गसाइगावनि जारागुरि गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। गिबि 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशेल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि सुबिदा होनानै मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। बे फरायसालियाव फरायसाफोरा गावनि गोसोबायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन, लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स आरो स्पकेन इंलिश क्लास बायदि सुबिदाफोरखौ बेसेन होआलासे फरायसाफोरा सोलोंथाइखौ लानो हागोन। लोगोसे बे फरायसालिमायाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बास सार्भिसबो होनाय जादों। लोगोसे गासैबो थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनिबो सुबिदा दं। आरो बे खेबनिफ्राय एग्जाम सेन्टार हिसाबै फरायसाफोरा गावनिनो आंगो गबिन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद होनो हागोन। बिनिखायनो गासैबो जौसिन फरायसालिनिफ्राय उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव खम बेसेनावनो एडमिसन लानानै गोबां सुबिदाफोरनि खाबु लानो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 9101 784754 7002 71929 970 66808878 नम्बराव नोंथांमोना खौरां लानो हागोन।